साला सैमाफोरा साथाम सेंग्रा लोगो नांनानै सासे बर' सिख्लाखौ नंखाय बांखाय मोजां मोनफ्लानानै गेंरेप खालामदों। साला सैमाफोरखौ खाथियाव मोननायबा ओरैबायसि होगोमनाङो साला सैमाफोरखौ। साला बेफोरबायसि मोजां मोनफ्ला फाव फान्दायनानै दिनै बर' मानसिफोरखौ जिनाहारि खालामगासिनो, बुथारगासिनो, नासयगासिनो दिनै। बेनिखायनो आं बुंदों बर' सिख्लाफोरखौ एसे साबधान जा, गोसोखौ हमथाना ला, निजिनि गोसोफोरखौ एसे अन्थाइ बिखाबायसि गुबुन हारिनो बिदि जानला मोनला निजिनि जिबनखौ बिदि दा हगारलाबाय, निजिनि लाइफखौ। दा बिसोर साथामफोर सेंग्राखौ ओरैबायसि सास्ति नांगोन जे नेक्स्ट टाइम गुबुन हारिया जोंनि बर' सिख्लाफोरखौ जिनाहारि खालामनाय बा मोजां मोनफायनायाव हाजार बार साननांगोन, बेफोरबायदि सास्ति नांगोन जोङो दिनै। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो। दिनै आङो नैबे साथाम जितु गें रेप खालामदोंमोन सासे बर' सिख्लाखौ, नङा होनबा? दा बिथांमोननिसो आं फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों गोख्रों रावै। दिनै जिहेतु बिथां साथाम गें रेप खालामनाय बर' सिख्लाखौ, बिथांमोनखौ दिनै गोबां जोङो ससियेल मिडियायाव नुगासिनो। पुलिसा अलरेडि हमखाबाय बिथांमोनखौ, ओमफ्राय सासेखौ पुलिसा आथिङाव गावदों होननानै जों खोनानो मोन्दों खारनायाव। ओमफ्राय दिनै पुलिसा हमदों, निस्सय जों बेवहाय गोजोननाय गैया। मानो होनबा दिनै जोंनि बर' सिख्लाखौ ओरैबायसि गुबुन हारिफोरा मुगैनाय, नासयनाय, ओमफ्राय बिदिनो हाबा खालामनानै गारलाय माबालाय बेफोरसो गोबां जाथाय जागासिनो, नङा होनबा? दा बेफोरबायदि जाथाया जोंनिया बर' सिख्लाफोरजों माने गले गले बुथारजानाय, रेप खालामजानाय बेफोरबायदि जाबाय थादों, नङा होनबा? जागासिनो। दा बेनिखायनो जों बर'फोरा खौसे जानांसिगोन, स्ट्रिक्ट जानांसिगोन। जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोर गासैबो सुबुं माहारिफ्रानो, होनबा साननांगोन निजि निजि लाइफखौ जोङो मा खालामबा मोजां जागोन, नङा होनबा? दा बेनिखायनो जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरानो जा बा स्पेसियेलि सिख्लाफोरा गुबुन हारिजों ओरैनो बुरखाय जायो, एकदम गोसो गोरलै नर्भस, गुबुन हारिजों फाव फान्दाय जानानै जिनाहारि खालामजानाय, बुथारजानाय, नङा होनबा? दा बेफोरबायदि जाथाय। ओंखायनो गाव गावनि गोसोखौ एसे हमथाना गोख्रों खालामना लानांगौ। बिदि गुबुन हारिजों नासयजाबाय थानो, जों मुगैजाबाय थानो जों मोजां मोनला, लासिं सिं मोनथारबाय, नङा होनबा? लोगोफोर जोबथारनाय आं बेखौनो खावलायो, जिहेतु बै साथाम गें रेप खालामनाय बे साथामखौबो लाइफ टाइमनि थाखाय साजा होनांगौ जोबथेसालियाव, नङाबा बिथांमोनखौ एनकाउन्टार नङाबा फासि होनांगौ, बेखौनो खावलायो, नङा होनबा? दिनै बर' हारिफोरा लासिं सिं जाबाय, एसेबां मुगैजाबाय, नासयजाबाय, जिनाहारि खालामजाबाय, नङा बुथारजाबाय। बेफोरबायदि जाथाया जाहाथे बन्द जाथों आरो बर' सिख्लाफोरा गावखौनो गाव साननो नाजा, गोसोखौ हमथाना लाखि, गोख्रों खालामनो नाजा। बेखौनो बुंना दोनथ'बाय लोगोफोर।